এই কথাটো মই উত্তৰ দিবলৈ যাওঁ বহুত মনত দুখ লাগে আৰু এইটোৱে মই কৈছিলোঁ যে সময়ৰ কাম সময়ত কৰিব লাগে Dipen Boro dini mana gabdeng बिथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि प्रेसिडेन्ट आफादगिरि he is the president of all Bodo Students Union गथ'फोर बायदि गाबनाय नुदों गाबनायनि जाहोना मा दसे उनाव फोरमायगोन Hi there welcome back to my channel आसामनि इलेक्शना फैगासिनो दंथारो बावैसोनो जागोन बिथांनि गाबनाया बे इलेक्शनजों माबा मोनसे सोमोन्दो दं नामा very interesting we'll try to explore this particular point जोङो एसे बिजिरनानै नायगोन दे बिथांनि गाबनाय आरो इलेक्शनजों माबा मोनसे सोमोन्दो दं नामा Please keep watching সময় দমবা নাইলাবাय थादो তো নেতৃত্বক দায়িত্ব অৰ্পণ কৰিব লাগে আৰু সদুশেষত মই মোৰ অন্তৰক সুধিছোঁ আৰু মই এইটোৱে শুনিলোঁ অন্তৰৰ পৰা যি ধৰণে দেশতকৈ মামা ডাঙৰ নহয় জাতিতকৈ ৰাজনীতি ডাঙৰ নহয় বা আন দিশ ডাঙৰ নহয় যোনটো যোৱা আঢ়ৈটা মাহ মোক লৈ সংবাদ মাধ্যমত বিভিন্ন মহলত বহুতো চৰ্চা আলোচনা বিলোচনা হৈছিল সংগঠন এৰি অকল ৰাজনীতিয়ে কৰিব লাগে ৰাজনীতিয়ে একমাত্ৰ উদ্দেশ্য তেনেকুৱা নাছিল বা নহয় थांनाय बोसोर 2025 मायथाइनि जुन दानाव दिपेन बर'खौ आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन President of all Bodo Students Union once again थामथि खेबनि थाखाय बिथांखौ सायख'नाय जादोंमोन For the third time he was selected as the President of all Bodo Students Union बे समावनो बिथाङा गाबदों दुखु नांनानै गाबदों नङा दे बे दुखु नांनानै गाबनाय नङा इमोशनेल रायजोफोरनि फोथायनाय आरो अननायखौ नुनानै बिथाङा गाबदों जानांगौ बेयो पार्सनेल बाथ्रा ओंखायनो आं बारा बुंनो सानाखै बिथाङा मिजिं थियाखैमोन दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि जानो सानाखैमोन जानांगौ मानोना बे बाथ्राखौ बिथाङा थांनाय फेब्रुवारि दाननि 2026 नि फेब्रुवारि दाननि थंलायाव जानाय डेलिगेट्स मिटिंआवबो बिथाङा फोरमायदों दुलाराय बर' फरायसाफोरनि CWC कमिटिनि आर'ज बिलाइ होदों रिटायारमेन्टनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिटायारमेन्ट लानो बिथाङा आर'ज बिलाइ होदोंमोन नाथाय दासिमबो बे आर'ज बिलाइखौ नाजावनाय जायाखै फरायसा आफादनिफ्राय राजखान्थियाव हाबनो बिथाङा नाजादों जानांगौ definitely we know that we all need to grow in life जिउआव जों बयबो जौगानांगौ दे मोनसे पजिशननिफ्राय गुबुन मोनसे जौसिन पजिशनाव थांनांगौ ग्र' जानांगौ मानोना जोंहा फेमिलि दं कमिटमेन्ट दं ओंखायनो दिनै दिपेन बर'आबो बे लामा फारसेनो थांगासिनो दं प्रमद बर'आ दिनै रायजो सभानि MP जाबाय आं मोनसे बाथ्रा सानो दे बे खाबुखौ दिपेन बर'आ खोमानानै लाबाय नामा दिपेन बर' मिस द बास I don't think so आं बेबायदि सानाखै दे नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो पलिटिक्सआव हाबनानै दिपेन बर'हा दिनै मा अपसन दं बबे पार्टियाव हाबनो नम्बर 1 BPF पार्टियावबो हाबनो हागोन एबा UPPL पार्टियावबो हाबनो हागोन बे जाबाय मोननै रिजनेल पार्टि दे जोंनि बिटिआरनि पार्टि नाउ नेशनेल लेभेल कांग्रेस पार्टियाव जइन जानो हागोन एबा BJP पार्टियावबो जइन जानो हागोन आरो जोबथारनायाव
जेरावबो जइन जानो मोनाब्ला हारसिङैनो इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जानानैबो बिथाङा गेलेनो हागोन दानि आसाम इलेक्सनाव खाफाला मोजांबा रायजोफ्रा अननानै भट होगोन देरहाहोगोन नाथाय दिपेन बर'आ दिनै समनि आंखाल दे आसाम इलेक्सनखौ नायनानै समनि आंखाल गोख्रैनो मासिनिफ्राय जिरायहोनांगोन दिपेन बर'खौ मानोना समनि हाबाखौ समावनो मावनांगौ बिथाङा मिथिखागौ do the right things at the right time. Alright guys, दिनै एसेनोसै दिपेन बर'खौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय जिरायहोनांसिगौ नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरदो Thanks for watching. See you again in the next video. Until then, take care. Bye.